गिबियावनो बासायगिरि फोरबो इसोरनि मुङाव आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। नैथियावहाय आंनि पि थांखि ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय बे भिडिअखौ हगारनायनि मेन जाहोनानो जाहैबाय थांनाय बोसोरफोरावहाय जोंनि बेंगलर बिबिसि चार्च बड' चार्चआ थेंक्सगिभिं डेखौहाय खुंफुंनानै होनो हानाय जायाखैमोन। मानो होनोब्ला बै समफोरावहाय कभिड-19नि माखासे रुल्सखौ लानानै जोङो थेंक्सगिभिं डेखौहाय बानायनानै होनो हानाय जायाखैमोन। बेनिखायनो जोंखौ इसोरा एसेबां बेफोर जेंनाफोरनि गेजेरजोंब्लाबो गोथाङै दैदेनबोनायखाय आरो मोजांथार समखौहाय होनायखाय नैबे बोसोरावहाय बेंगलर बड' चार्चआ थेंक्सगिभिं डे प्रग्रामखौहाय लानो होननानै लाहार फाहार खालामनाय जाबाय। रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोर, जोङो नैबे बोहैथि दाननिनो फैगौ 18/10/2022 18 अक्ट' 2022 मंगलबार दिनखालि थेंक्सगिभिं डेखौहाय खुंनो थाखाय थि खालामनाय जाबाय। जोङो बे थेंक्सगिभिं डेखौहाय खुंनो थाखाय गोबांथार न'बो नायनाय जादोंमोन, नाथाय माखासे समफोरावहाय जोंनो मोननो हायाखैमोन। नाथाय इसोरा जोंजों लोगोसे दंखाय, बेंगलर बड' चार्चजों लोगोसे इसोरा दङखाय जोङो बेबायदि मोनसे न'खौहाय मोननो हाबाय। दिनै जोङो नैबे बानासबादिनि वेम्बियार लिय'नाव थानाय मोनसे फालावथि चार्चआवहाय जोंनो फादार आरो सिस्टारा बेबायदि खाबुखौ होनाय जाबाय आरो जों बेयाव बि केम्पासावनो बे थेंक्सगिभिं डेखौ खुंफुंनो हानाय जासिगोन। बेनिखायनो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोर आरो बेंगलर बिबिसि चार्चनि फोथायारि नोंथांमोन, बिब' बिनानावफोर, नोंसोरो बै समखालि फैनानै गाव गावनि बेसेन गोसा मोदोमनि नांगौफोरखौ दोनथ'नानैब्लाबो जिउनि आत्माखौहाय लानो थाखाय सानसेनि थाखाय गाव गावनि अनारनियावहाय सुथि बिनानै लानो हागोन। दानिफ्रायनो नोंसोरो साखाफारा जानानै थानो हागोन, जाहाथे मंगलबार समावहाय नोंसोरो बे थेंक्सगिभिं डेआवहाय नुजाफैनो हानाय बायदि। मानो होनोब्ला जोङो बेयावहाय बाहेरायावहाय फैनानै जोङो मावनानै दांनानै जायो आरो जोंहा गासैबो बेस्थ'आव थायो। बेनिखायनो बेफोरखौहाय नोंथांमोना सानसेनि थाखाय नागारनानैब्लाबो बै मंगलबार समखालि नैबे थेंक्सगिभिं डेआवहाय फैनानै जिउनि आत्माखौहाय खोनासंफैनो हागोन आरो इसोरनि गोथां बायख'खौहाय नोंथांमोना खोनासंनो मोनगोन। आरो बेल' नङा, जिउनि आहारजों लोगोसे मोदोमनि जानायखौबो मोननो हागोन। रायजोफोर, नैबे लकेसनाव फैनो थाखाय आङो बे भिडिअनि गेजेरजोंनो डिसक्रिपसनावहाय लकेसनखौ होनाय जागोन। नोंथांमोना बे डिसक्रिपसननि गेजेरजोंनो बे चार्चआवहाय सफैनो हागोन। मानो होनोब्ला बेयावहाय सफैनो थाखाय एसेबां गोब्राब नङा। गासैनिबो सुबिदा, जेरैखिथिंजाय फैया मानो नोंसोरो बेयाव सफैनो हागोन। नोंसोरो जुदि MG र'डनिफ्राय फैयो, व्हाइटफिल्डनिफ्राय फैयो, अब्लाबो बानासबादियाव ओंखारोब्लानो नैबे चार्चखौ मोननो हागोन रायजोफोर। बेनिखायनो जोङो नैबे केम्पासखौनो सायख'नानै लानाय जाबाय आरो बे केम्पासखौनो जोंनोहाय फादार सिस्टारा होनाय जाबाय। गोजोन्थों रायजोफोर, आङो बिबिसि चार्चनि जानानै बे मेसेजखौहाय नोंथांमोननो हरनाय जाबाय। जिसुनि मुङै, आमेन। दङ नों बहा थायो नों बबेयाव? दङ नों बहा थायो नों बबेयाव? जिसुआ नोंखौ लिंदों, जिसुआ नोंखौ नेदों। फैयोबोला मोनगोन नों जिउनि गोजोननाय।
थायोबोला मोनगोन नों जिउनि गोजोननाय